Masana parani moनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय बिमा जिउ फरायनाय महर लानोसै नाबा दामुगै बेनिफ्राय ब्लगखौ फोजोबनोसै खालामजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना स्कुलनिफ्राय फैनानै फिसाजोखौ लानानै फैनानै बिफां जादा दाख्लैयो एयारफन बावबोनानै न'आवहाय ओमफ्राय सासे बिबोनांखौ लांफा होनानै बेखौ आरो डन बस्क' थानांगौ थांनानै लायबावबाय आङो सान्दुं थिखा थिखिरनो गोसोम सायाव गोसोम भगबान आरो बायद्ध'नि अभार ओंखारनांगौ आरोना जिखियानो जाजोबगासिनो दं दा पार्सेल फैदों आरोना पार्सेल फैदोंनानै नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो लुबैनानै आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दहायनो बे हाखवा जाबाय थादोंमोन आङो अब्लाबो बेनि गेजेरजों इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय थ' नायलांबाय दे बिदिब्ला आं दिन ब्लगखौ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनाय र' एसे फ्रि जाग्रोनो ओमफ्राय आंबो गाननो लुबैखायो नालाय गाननायगोन आरोना बिगुर दुंखावलायनाय सान्दुं बाब्बावै भगबान जि जोम सुदों फुङावनो सुदों आङो बे सान्दुं गैयियावनो आरोना फुरा ओमफ्राय नैबे दहाय नानिखौ लायनायाव ओरैबादि दुंखावना दंमोन माने साया जायाखैमोन नालाय सिटाव जिरायनाय लोगो लोगो गोलोमदैफ्रा स्रेम स्रेम होलायनाय आरोना भगबान दासो साया नांदों नै बेहाय ओमफ्राय आं नै दासो ओंखाम आरो ओरैहाय आंनि आदारा मा होनना बुङो सबाय बिमा आलु एवनोसै आङो ओमफ्राय टमेट' थाइब्रैखौ आङो चाटनि एवनोसै आरोना ओमफ्राय दालि संगा खुनु गद गैया नैबे सासे सुबुङा दासान्दि बारा दालियाव इन्ट्रेस्ट गैया जादों गाइखेरजों ओंखामसो बेना इन्ट्रेस्ट आरोना थ' बानायला लानोसै ओंख्रियालाय दङमोन सिबायनि आद्रा खिद्रा आरो खांख्रिखल थाइथामबो दङ जोगोनारानो थाइनै दङ हाय रेहाय एवबायानो ओमफ्राय आङो एकदम फुरा हाबाय आरोना आङो मानो होनबा दा ओरैनो दोनबाबो जि गरम ओरैनो सबायजोंबो साबा जालांजोबगोन आरोना बेगर आलदा बिगुर आलदा ओंखायनो नांगौबा मोनायावबो जागोन होननानै हप्पासे एवखाबाय आङो नै आलु दरनै होनानै सामब्राम एसे होस्लायनानै फानलु थाइथाम सेरनानै आरो एवनोसै टमेट'बो हाहां जानानै दङ टें थाइब्रैल'खा टमेट'आबो दिनै माने बेखौनो सिम्पोल जागोन आरोना मैया सानसे सिगाङावसो माबायदि लखब अमा बेदरजों अलदर जाबावामोन भगबान ओमफ्राय ओंखायनो दिनै बिदि सिम्पोल नर्माल जानोसै आरोना ओरै फाजिया मोनबाय टमेट'खौ एवगासिनो ओमफ्राय नै मा होनना बुङो आरोना हाख्ला खालामनानै माने ट्राय नायनोसै आङो नैबे थाइथाम गिदिर गिदिर दानि गाइखेर होफैग्रा फंबाया जोंहा लाबोफादों आरोना गावसिनाव ओमफ्राय नैबे दाख्लै अलदर लाबोलायबा गामिनिफ्राय लाबोनायमोन आरोना सासे आब' बिजावजालिया हरदोंमोन बाहागि दा नायनोसै मा हाख्ला खालामसै आङो गरम दिन नालाय ओमफ्राय नै मैयासो थाजा लिसुआ दिनैनो लरायसे जाबावबाय दा जाम्बा जाजायाबाथाय ओमफ्राय लिसुखौथ' आं बिराद जानो हायो नाथाय बे नैबिदि खर'आव एसे बिदि गेसाव थाबाथाय आं एसे बोरैबा मोनो आरोना जेखियानो जादोला जायो आङो बांद्राय गोदै नङा लिसुआ खिन्थु थिगैनो दङ दा फिथाइ सामथाइफोरखौबो एसे रेडि खालामनानै लानोसै आङो हाख्लिनो लोगोसे लिसुखौबो जानोसै आरो मा थान्दा मालाय दुगैखांनानै हनै सान्थि फोदा टिभि नायगासिनो आरोना ओमफ्राय एसेयावनो आङो हाखांबाय ओमफ्राय नै मिनिना गाबनो गाइखेर लाबोग्रा फंबायनि गासैबो थाइजौआनो ओरैबायदि गेसाव गोजा आरोना बिदि गोजा रोखोमनि एम्फौ गोजा आरोना ओमफ्राय नै गामिनिफ्राय लाबोनाय फिसाया बिदिद्राय गेसाव गैयामोन ओमफ्राय सिरिलाबायनायमोन नामाथाय अबेबा लरहायनायमोन आरोना बेखौनो नै जा गयो एसे हाखवा खालामनानै बहनबाय आङो बेगरखौ संख्रि होनानै सोबलाबायनोसै अबेबा हाजायानो आरोना बेजेबो दङ बिमा फिसाला थोगोन जोंना बेनो संख्रि होनानै जानोसै आरोना थाइसे गोथां मोननै गोदैमोन गोदैयालाय गोदैखायनो जि एम्फौ जायो खोमा बे गाइखेर लाबोग्रा फंबायना आरोना नांला बेखौ गोथांखौ जायो फिसालाय जाबाय जायाबा आंनो अखासै नाना दा नैबेखौ जानोसै ओंखामजों एसेयावनो आफायाबो सफैबाय दे बाबा खोबनानै दोन दुगैनानै जाफैदो नैखौ आख्लायखा नैयाव दा थाम्फै बाब्रुंजोबगोन आख्लायनानै खोबनानै दोन थाइजौ गोमोनना देन्जार ओमफ्राय आं लाबाय नै दुगैगौ मानि आं जाखांसिगोनानो अब्बासे बाथोन लाबाय एसे टमेट' लाबाय ओंखाम गोजां दंमोन नालाय बेखौ एसे सारियाव ओरै थाइजौ खाजि लाबाय बासथां दुगैना फैजाबा थां रेडिखासो हे भगबान मा खालामखो माखो साराय सारिथा जालायसै दासो केमेराखौ अन खालामफिननो हाबाय आरोना लोगोर लाखार फिसाफोरनि इउनिफर्म ओमफ्राय मैया माइलामनि दख'नाया बेखौ सुफिनलायो आरोना सुफिनाबाबो जेबो नंलामोन गानफिननोबो सानबावलायदोंमोन आरोना आङो बे दख'नाखौ जा मोजां मोनो नालाय ओमफ्राय दाना मा जाखो उन्दुदो बिदानि यगा मेदावसो गेम आरोना उन्दुदो दे फुवा खिन्थु गानजाफिननाय नंला आरोना बै मा होनो र' हाग्रा फिथाइ फिसा गोसोमा बोखाबाबो खारला बुबाबो खारला थुबाबो खारा जादों आरो आखाइजों बोखाजोबनांगौ
ओमफ्राय खेथि बोखाबाय थानो बानानै आङो ओइ थाथोंसै होननानै जायखिजाया बुला बुलि बुनानै सुनानै लामबाय आरोना उनाव रानबासो जांख्रिबासो खारगोन नामा नायबान्दासै आरोना जायखिजाया सुनानै लामबाय आङो W वाइ जायो WXYZ दाबो फोर बारलाबायनो नागिरो जोंनाव अयनायसो आरोना ओमफ्राय नै इदि स्राय सोनानै दोनफिनबाय आं माइखौबो ओमफ्राय दिनै लांनोबो सानदोंमोन आङो ओमफ्राय जि गरमजों जाबजों बाबाय आङो ओमफ्राय लांला आरो माइरङा एसे दंबावो नालाय जानो आन्था माइरं गैथाराबासो लांसिगोन होननाय बायदि थाथ'सिगोन बियो ओमफ्राय नै आसारखौ आहा फुरा सफा खेवै लामदोंमोन आरोना थिगैनो दङ आंना आसारफ्रा बिथाङा थांबा एसे लांथोंसै दा ओमफ्राय दुंनायनि एसे भाबा जोबबासो दा गुदुंथारना गरमनो बोरैबा माबा जानो नागिरनायहाय बोरैबा मा होनो बेखौ खफ'जोंसो जायो बेबायदि जानो नागिरोना गुदुङैनो मारिबा ओंखायनो खुलायनो दोनथ'नोसै आं एसे दसे थानानै मारिनोसै बेखौ फरायनोसै हा दे ए बुस्थुखौनो बा लिरनायखौ नायनां एसे बिदिनो खयथो लिरनानै लाबोयो मा खालामनो दटखौनो होबाय थानांगौ दाबो बिमाया ओमफ्राय क्लास वार्कखौबो अबेबा हमवार्कसो जाबोयो बेना क्लास वार्कआ क्लासाव जाबोआ आरोना जोंना हमवार्कसो डेन्जार आरो लिरनो गोसो जाबाय खोमा ओरैनो मा खालामनो आङो एक्सट्रा सोलोंग्रा लाबोखादों दाख्लै सिया सेस मालाय उल्थासो नाहरनाय गोजामोन बायद'जों रिराइट होननानै नाहरफिनजाबाय आरामनो ओमफ्राय गानो हामा मा खोमोर जोबनानैसो लिरफिनजोब्बाय आङो न'आव माथो खालामबावनो बेखौ लिरनो लुगैबाय नालाय माथोबाव होबाय न'आवनो लिरनाया नै बादा होबाबो मानिला आं एक्सट्रा प्रेक्टिस खालामलाबनायावनो लिरबावलासो बाहायसो लिरबावगोन जाहैदों बे बायद'नि राइट होना हरनायखौ जि मोजां मोनथारबाय आरो दे बिस्टियाबो लादो माव बे बिस्टिखौ एसे फरायदो होमबालाय न' फरायनोसै बे दर्जायाव होग्राखौ मानो नोङो बोखारबाय थाखो दोनदो नै बिदियाव होयो ओमफ्राय दर्जाया जा गुवारना ख्रोब जानानै थाया आरोखि खेवबाथाय हंला जालाया ओमफ्राय मोनायाव ख्रोब जानो थाखाय मारिनायावल' ग्रोब सोनानै दोनो नै दर्जाया जि गुवार माथो होनबावनो आरो जिबौ नोङाहाय दोन मा होनदों बिदि चक्लेट नांगौ बिदि चक्लेट मोनो बेखौ माबा चक्लेट बायदि सिनबाय नामा नोंलाय एफा गोलाव चक्लेट मोनो साल' बुरै खानाया दाख्ला खालामसै खानायखौ दाख्ला खालामसै आंखालजों सिनोसै खानायखौ मा होनबावनो बिमायानो नाफिद जानांसिगोनलाय बेना र' दिनैनो गोसोखांदोंमोन आङो ओरैबादि गेजेरावनो बावबाय दुगैब्रबायना बियो खिनानै एफाजों दुगैबाय दाना सिना होननाया बावबाय आङो दुगैनानै आरो माबोरै सिनबावनो स्कुल बन्द' नायनानैसो सिनानै होनांसिगोन दोनदो बेखौ दोनदो दे बिस्टिखौ एसे फरायनोसै ओमफ्राय नै सिबायना एसे गोदान आरोना दासो फट खरिया गोसोखांनानै आङो गाननाय नायबाय आरोना हामदों हामनायालाय सियानो जिखौ मुगैनाहाय खनथ'वाखै आरोना खायसे बेजायनो दंथ'यो माखासे खनजोब्बाय ओमफ्राय जि स्कुलाव थांनो नागिरनाय बायदि कलार गोनांलाय बायदि आरोना बोरैबा बेखौनो मोजां मोननानै बिहरदां मिन्थियाहां एसे हामथारनांगौहाय मानसिया आयु नै थ' राइट्सफ्रा नै थोन जालायलायसै ओरैनो एसे आखायासो फिसासिन ना माबायासो गस्लायासो गिदिरसिन जाखो ओरै माथो एसे हल गलसिन थायो ओमफ्राय ओरैहाय आगदाथिना ना बडियासो देरसिन जाबाय नामाथाय आंना बा देरसिनसिन मोनबाय आरोना जिखियानो जादोला थाग थिग खालामदों कमफर्टेबल मोनदों आङो बाराबा माथो मा होनो बाजारफ्रावबो गाननानै बेरायजागोनसो नामासै खसि गोनांलाय खसि फिथाबो दंलायो आरोना सुनाफोर आंनाथ' ब्लगा बेफोरबायदिसो जायो जिबनाव मा जालांदों मा जालाखै फिसा फिसौ बेफोरखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामो माबा फिसा गोदान मोनदों नामा बेफोरखौसो शेयार खालामो मा जादों मा मादों समाया ग्रोब मिलायोबा आं बेफोरबायदि ब्लगखौसो बानायो आरोना थ' सासे बिबोनां ना मा होननांगौथाय बाजै होनना बुङो बा गोदाव सोराव कमेन्टआव सोंला हरगासिनो दं आंखौ मोनसेल' नङा मोननै मोनथामानो जाबाय खोमा दाख्लैफोरनिफ्रायनो आरोना आं दानदोंसो कमेन्टखौहाय माबा बयबो बिथां फैनाय लोगो लोगो माबा खनबेसे जाखो बाजै
ओमफ्राय आरो अबेबा मोनसेया मायदि रोखोमनि जाखो बाजै मारैबा बिदिनो सोंलाबायनाय आरोना बिदिनो लिरलाबायनाय ना बदय फैनायनिफ्राय खनबेसे बेदर जाखो बेखौसो सोंदों ना खनबेसे ओंखाम दालि जाखो बेखौसो सोंदों जुदि बेखौ सोंदोंबा आनलिमिटेड जाबाय आरोना जोङो एकदम ओंखाम दालि बेदर ना आनलिमिटेड जाबाय नाथाय अन्दरनि खोथा सोंदोंबा बे हले बुहुत गाज्रि आरोना आंनि थाखाय आं बेबायदि सोंनायखौ एसेबो मोजां मोना माने आं मा एन्सार होनांगौ बेफोरखौ माने सोरबा साननानै खिथानोसै आरो आङो बिदि जाबाय खनबेसे माखो होननानै अजिब बाथ्रा माने आंथ' जेबो गाज्रि नटि जाला माला खोथा बा बैबायदि डार्टि खोथा बुंनानै आं ब्लगथ' बानाया बेबायदि कुइसन सोङो आरोना आंना नर्माल मा होनबावनो आरो खायफा बाजै होननानै बुंबाथाय आरो खुला खुलि माने खिथालाबायगोन बुंलाबायगोन जाला माला बुंलाबायगोन बेफोरबायदि सानो खोमा जाखिनि बुंनांगौ लिमिटाव थानानै सिमायाव थानानैसो बुंगोन अन्दरनि खोथा अन्दरावनो थागोन बेफोरखौ माने गोदाव सोराव आरोना जेखियानो जादोला जायफोरा मोजां मोनो साफा सानैबाबो आंहा बेफोर नायलांखायो लोगोफोरा आगैमोना बिबोनांमोनहा आरोना ओमफ्राय खायफा बिदि सोंनायखौलाय माथो बुंबावनो सिगांफ्राव बिदिनो अजिब कुइसनावथ' फैयोआनोमोन ओमफ्राय सोरबा रायजा होनजायै माने गारलांबायमोन आरोना बे आंनि भिडिअखौ नायलाबोमोन खोमा बे बिदि टाइपनि मानसि नङा बेयो जोंनो बिदि एन्सार होनाय नङा होननानैहाय आरो दा नै बिथां फैनानै गोदान माने बिदि कुइसन सोंहरदों आरोना थ' हामा बेफोरबायदि गोदाव सोराव कुइसनफोरखौहाय नर्माल भिडिअ बानाय नर्माल कमेन्ट हर आरो हराबा हरासै आरो लाइकफोरखौ मारिनानै गालां जेबो नङा आरोना थ' आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै नायथि गोदाना बेनो आंना हे भगबान मा बुंबावनो खसि गोनांबाबो खसिनि गेजेरावबाबो उदै आंना सुंख्रांजोब्बाय आरोना सेस मा होनना बुङो बडि मेजेमफ्रा सुंख्रांजोब्बाय आं आगोलावनो बारे बुंखायो ना बिथां फैबाथाय एसे बारेबा जाखासिनो बांसिन आरोना हेभिसिन जायो आङो डेन्जारसिन जायो मानसिया थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग सन फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स माच नायथि गोदानखौ फुनानै सुहैनोसै आं सुनानै लाबोसै आरोना